खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि दिनै धेमाजि जिल्लानि गुबुन गुबुन माहारियारि आबादफोरनि बानजायनायाव सिमेन्ट सापरियाव थानाय बिहुथिलियाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ पन्चायतनि बिसायख'थिनि फोसावदिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै रायजो राजाफोरजों सावरायदों। फैगौ 2 मे आरो 7 मे खालाराव जानो गोनां पन्चायतनि बिसायख'थिखौ नोजोर होनानै पन्चायतनि बिसायख'थियाव बीजेपी हानजाजों लोगोआव थानाय जथाय हानजानि बिजाथिनो भट होनानै देरहासार जाहोनो रायजो राजाफोरखौ खावलायदों मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि हाबाफारियावनो बाहागो लायो BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, जनाय विधानसभानि MLA भुवन पेगु, BKWSनि गाहाय मासिगिरि अनिल बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा खौरांनि गेजेरजों मा बाथ्रा बुंथिखो फै जों आबुङै खोनासंलांनि। पन्चायत बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव फैदों। मैया आङो मिमाङाव दंमोन, दिनै सिमेन्ट सापरियाव फैदों। लोगोआव दा जोंहा मिहिनेश्वर बसुमतारी, BKWSनि चिफ आरो जायगानि MLA भुवन पेगु आरो दा चेयारमेन BKWSनि अनिल बसुमतारी, रमिअ पि नार्जारी ITDP चेयारमेन लोगोआव दंजोबोमोन। दा आङो मैया मिमाङावबो नुबोबाय जे बाहाय कंग्रेसनि खुनु सिनसाब गैया, कंग्रेसआ सासेबो देरहानाय नङा, दस्रा दलबो गैया। BJP, AGP आरो गणशक्ति जिथु मित्रजोट आरो जोंनि बर' जातीय आफादफोर, माहारियारि आफादफोर, मिसिं माहारियारि आफादफोर गासिबो ज' लोगो नांनानैनो देरहाहोनो नाजानाय जादों। उद्देश्यआ जोंना बर'फोरनिया BKWSआ जाफुंनांगौ। दाबो भिलेज लिस्टखौ जोङो नटिफाइ खालामनो हायाखै, समष्टि दाफुंनो हायाखै आरो बेखौ खालामजोबनो हायोबा नैबे पन्चायत इलेक्सननि उनावहाय एसेम्बलि इलेक्सन फैनायनि सिगांनो इलेक्सन खुंनायनि बाथ्राखौ चिफ मिनिस्टारा बुंदों। दा बेखौ खालामनो हायोबासो फुल प्लेजेड जों बाजेट मोनगोन आरो डेभेलपमेन्टबो खालामनो हागोन। दा इन्टारिम काउन्सिल हिसाबै BKWSआ बोसोराव 13 कोटि 14 कोटि थाखा मोनगासिनो दङ। दा बेखौ जोङो डाबल ट्रिपल एमाउन्टआव लांनांगोन सारा आसामाव डेभेलप खालामनो थाखाय। दा पन्चायतआ जाहैबाय गणतन्त्रनि मोनसे गामि ओनसोलाव सबसे गाहायसिन थाखोआव थानाय मोनसे बयनिफ्रायबो मजबुतसिन मोनसे फसंथान आरो बे स्ट्रं जायोबासो गामिया डेभेलप जायो। जेरैहाय दा पन्चायतनि रला मा जाहैगोन, टेक्स खांगोन बिसोरो हमनानै लादो आरो लामाबो बानायगोन, स्कुल बानायगोन, LP स्कुलफोर, लोगोसे माने हेल्थ सेक्टरावबो बिसोर खामानि मावगोन, एग्रिकालसार सेक्टराव खामानि मावगोन, फिसारिनिफ्राय लानानै गासिबो। लोगोसेनो मा जाहैबाय बे दा भारत सरकारनि जे फ्लेगशिप स्किमफोर PMAYनि न' आसामनि फ्लेगशिप स्किमफोर गासै दा अरुण'दय, CM ट्रिपुल A आरो मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान आरो निजुत मयना एडुकेसन डिपार्टमेन्टआ मावो। दा बेबायदि फ्लेगशिप स्किम बहुद दङ सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि नामाव। बेफोर गासैबो पन्चायतनि दारैनो जानो थांगासिनो दं। दा बेवहाय जों जुदि मिसिं अट'नमास काउन्सिल, BKWS आरो पन्चायत मोनथामबो जुदि मजबुत जानानै खामानि मावोबा बेवहाय मानसिफोरनि जेंनाफ्रा जोबगोन। ओंखायनो दा जाय गभर्नमेन्ट दङ दिल्लीयाव, दिसपुराव, बेजोंनो थाफानानै भट होनांगौ। बर' मानसिफ्रा गुबुन हान्जानो भट होनो दिनै सोरबा कंग्रेसनि जानानै केन्डिडेट गसंदोंनो, दा केन्डिडेट जाबायानो कंग्रेसनो भट होनानै मा जागोन, देरहानाय नङा एक नाम्बार। आरो बोरैबा जुदि सोरबा एक्सिडेन्टेलि देरहानानै थांबा बे कंग्रेस जानानै थानो हानाय नङा। बे मित्रजोटआवनो जइन जानांगोन। बे हिसाबै दिनै जा मित्रजोटनि NDAनि केन्डिडेट दं बिसोरनो भट होखानायानो स्रा। जों खेलिमेलि जानो नाङा। जिहेतु जों BKWSखौ जाफुंसारनायखौ लुबैदोंबा डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जोङो गोसो होसारनानै खेबसे मदद होनानै नायोबासो बियो जोंखौ BKWSखौ जेरै जों लुबैदों ओरैहाय दाफुंनानै जोंखौ मदद खालामगोन। दा बे बेलायाव मोनसे जातीय जेंना थाबाय। जों जातीय जेंनानि थाखाय दस्रा राजनिति हान्जानि सार्थ'खौ गारजोबनांगोन।